हेल' लोगोफोर, नेचार पाब्लिकेसन इउटुब चेनेला साफ्रोमखौबो बरायनो लाग्रोबाय। बे समाव नोंथांमोनजों मोनसे खोथा शेयार खालामनो नागिरदों। बाहाय नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा सावगारियाव नुनाय सिख्लानि सायाव फंनैसो। दा बेवहाय नुगोन नोंथांमोनहा बिथाङा जादों रिंखां ब्रह्म आरो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय से नं सनापुर गामिनि थागिबि होनदों बिथाङा। आरो बिथांखौ सोरबा दुथाङा थांनाय 13 सेप्तेम्बर खालै गावनि न'आवनो रावबो गैयैनि खाबु लानानै बुथारनानै गालांनाय बे खोथाखौ जोङो नुदोंमोन। नोंथांमोनहाबो बेखौ खौरां बिजोङाव नुखादों जानो हागौ। नाथाय दायनिगिरिखौ एबा जाहोनखौ मिथिनाय जायाखैमोन। नोंथाङाबो खौराङाव बेखौ नुखादोंमोन। दा खौरांनि बादिब्ला बिथांनि बुथारनाय दायनिगिरिखौ दिनै मोनबाय। नाथाय सन्देह गोनां माने साननो गोनां बाथ्रा, खौराङाव माने बेले बेजे खालामनानै दङ आरोखि। बेले बेजे खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला बुथारग्राया बिफाखौनो होनना बुंदों आरो बिफानि मुङा साइमाल ब्रह्म। जाहोना जादों बिफाया फिसाजोखौ बांद्राय मबाइल रायलायनायनि थाखाय आरो खोथा खोनासङैनि थाखाय सहायनो हायैनि बै सानखालिनो गोबौ हाथियारजों रावबो गैयैयाव बेखौ हाबाखौ मावदों होनदों आरो। नाथाय बे बाथ्राखौ पुलिसनि जेरायाव बिफाया सेबनायाव खोन्थानांगौ जानानै फैबाय होनदों। आरो बेखौ नोंथांमोना खौरां बिजोङाव नुनो मोनगोन। आरो नुवाखैब्ला नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, गुबै खौरांखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। आं बाहाय जास्ट नोंथांमोनजों सावरायनो लानाय जादों आरो। दा गोसो होनो गोनां खोथाया बेसो, सोंथि सिखारो जे बिफाया असे फिसाजोखौ बुथारनो हामारगोन नामा बेसो। आरो मा गोसोयै बुथारगोन, अब्ला बै बुथारखांनायनि उनावहाय बिथाङा मा मुहुरत'आव थाखो, दा बेबायदि जगन्य बा अगेन खामानिखौ बोरै मावनो हाखो, दा बेफोर गोबांथार सोंथिफोरा फैयो आरो। गुबुन गुबुन बायजोनि खौराङाव बा बायजोआवसो जों बेफोरबायदि जाथाय जानाय नुनो मोनोमोन। नाथाय दिनै जोंनि हारियावनो बा जोंनि न'आवनो बेबायदि जानाय जाथायखौ नुनानै जोङो माने लाजिनाय मोन्दों आरो। आरो बे खोथाया साफ्रोमनिबो जोंनि थाखाय सहायथावै, नोंथांमोनाबो नुनो मोनगोन। दा फारसेथिंजाय नाथाय रायजो राजाफोरा, बै गामिनि रायजो राजाफ्रा बेयाव बिफानि दाय गैया होननानै बुंदों आरो। दा बाहाय गोबां बेले बेजे जाफैबाय, साननांगौ जानानै फैबाय। अब्ला खोथाया माबोरै जाखो, दा बेखौ नोंथाङाबो सानदों जानो हागौ। आरो जुदि बिफाया बुथारमारदोंब्ला बियो जोबोद मुगैथावखा, बेखायनो बियो जेरैबाबो दायनिगिरि हिसाबै साजाखौ मोननांगोन। नाथाय जुदि बिफाया दायनिगिरि नंमाराब्ला अब्ला बेनि हेंथायै रायजोफ्रा जों गसंथानो नांगोन। आरो गसंथानाया गोनांथार जानानै फैबाय। मानो होनबा जोंखौ जेरैबो नाख्रेबनायनि बजाया बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। फारसेथिंजाय मा जोंनि सायाव जायफोरहा गोहो गैया, जायफोरा पावार गैया, जायफोरहा माने लोगो गैया, बिथांमोनखौ नारसिननानै नङैखौ नंगौ, नंगौखौ नङै खालामनाया बेयो जाहैबाय मोगथांनि दानि जोंनाव सोलिबाय थानाय जाथाय। दा बेखायनो बेयावहाय बे जाथायनि सायाव आरोबाव जों नुनायाव हमनो हाहरबाय, जुदि बियो जुदि नंमाराबा बिफाया दायनिगिरि नङाब्ला आरो बे जाथाया जोंनाव बेनो जानानै फैबाय आरो। दा बेखायनो जोङो जेरैबाबो गसंथानांगोन आरो बै रायजो राजा आरो जोंनि आफादफोरा बेखौ गसंथानांगोन। आं बेनि गेजेरजोंनो खावलायहरदों जे जोंनि माखासे हारियारि आफादफोरा बेयावहाय जोङो गोख्रों बिफाव लानो नांगोन, जाहाथे बेनि थार बिजिरनायखौ मोननो हानाय जायो। नङाबा गंसे न'खरा माबायदि जानो थांगासिनो दं नोंथांमोनाबो सन्देह खालामनो हागोन, सानहरनो हागोन जे फारसेथिं बिमा गैया, फारसेथिं फिसाजोबो गैया, आरो फारसेथिंजाय बिफा फिसाजो थैजानायनि दायावनो आरोबाव बिफाया जुदि दायनिगिरि नङाब्ला आरो बिफाया गावनो जेलाव थांबावनांबाय, अब्ला बेबायदि बेसेबां दुखुनि बाथ्रा जागोन। नाथाय जुदि बेखौनो बुंखादों सिगाङाव, जुदि बिफायानो दायनिगिरिबा बियो जेरैबाबो साजा मोननांगोन, बेनि थाखाय जों बयबो सापर्टआनो दङ। नाथाय जुदि नङालासे बेबायदि दाय साजायजादोंब्ला, रायजोफोरनि जेनाखि बुंनाय बेबायदि दाय साजायजादोंब्ला बेयो हले माने सहायनानै थाजाथाव नङा आरो। बेखायनो होनदों जोंनि जेसेबांनाखि हारिनि हारियारि आफादफोर दङ, बिथांमोनखौ आं मख'ला, बिथांमोनहा जाहाथे बे हाबाफारिखौ बिजिरसंनाय लायो बेनि थाखाय बिथांमोनखौ खावलायहरनाय जादों बे भिडिअनि गेजेरजों। मानो होनबा जोंनि हारियाव खौसे गैयैनि थाखाय गुबुन गुबुन सुथुरफोरा जेरैबाबो नाजागासिनो दङ आरो सुथुरफोरनि बे नाजानायनि सायावनो गोबाङा खाबु लाग्राफ्रा खाबु लानानै हाबाफोरखौ मावगासिनो दं आरो। दा बेखायनो होनदों जों खौसे जानांगोन, खौसे गैयाबा बेबायदिनो थांबाय थागोन। नाथाय खौसेखौ जोङो, आं सिगांनि भिडिअफोरावबो बुंबाय थादों, जुदि खुगायावल' लानानै गोसोआव लायाबा बेयो जानाय नङा, मोगथाङाव जों महर होथारनांगोन। दा बेखिनिमोन। नोंथांमोनाबो नारसिननानै होनो हागोन जायगानि बा ओनसोलनि बै आफादफोरनि सुबुंफोरखौ, जाहाथे बेनि सायाव जोङो थार बिजिरनाय मोननो हायो। दा बेखौनो नोंथांमोनखौबो नायगिरिफोरखौबो खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।